फिन खेबसे आङो लाइभआव फैनाय जाबाय। थ' जायफ्रा मोजां मोनो कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरोना। थ' बिराद दिन जाबायमोन माने लाइभआव फैयैयाहाय। हाय हेल' लाइभआव फैदो एसे लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय ना थ' लाइभआव फैनो हागोन। माबोरै दं लोगोफोर? हाय हेल' लाइभआव दान्दिसे दिनै गोबां दिननि उनाव माबोरै दं लोगोफोर? हाय बे गोबां दिन जाबायमोन आङो माने लाइभ फैनायानो जाखाला माने। हेल' लोगोफोर लाइभआव हाय हेल' बिराद दिन जाबाय दै लाइभआव फैयैया। दिनै खनसे आङो लाइभआव फैनाय जाबाय आरोना। हाय हेल' लाइभआव एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर। लाइभआव एसे लाइभ भिडिअ लाइभ नेटआ बारा मोजां थानो नागिरालै बेखायनो आङो लाइभआव फैनोनो बानाय जायो। बिराद समस्या जोंनियाव नेटखौनो माने मोना आरोना। हाय हेल' लोगोफोर माबोरै दङ? कमेन्ट्स खालामलांदो एसे सोरबाफोर नुसनदोंब्ला। थ' गोबां दिननि उनाव दिनै आं खनसे लाइभआव फैनाय जादों आरोना। हेल' लोगोफोर लाइभआव दान्दिसे लाइभआव हाय हेल' लाइभआव फैदो एसे। माथो कानेक्टखौनो खालामासैरा लाइभआव लोगोफोर। गोबां दिन जाबायमोन आङो माने लाइभआव फैयैया। दिनै आङो लाइभआव खनसे फैनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभखौ कानेक्ट खालामनो हागोन। हेल' लोगोफोर लाइभआव हाय हेल' लाइभआव फैदोलाय लाइभआव माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामना गालांदो सोरबाफोर नुसनदोंब्ला। आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। गोबां दिननि उनाव दिनै लाइभ भिडिअ लानानै फैनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे लाइभ भिडिअ कानेक्ट खालामनो हागोन। थ' हाय हेल' लाइभआव फैदो एसे लोगोफोर। लाइभआव माथो कानेक्टआनो गैयाना एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर। हाय हेल' गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैयैया। हेल' लोगोफोर लाइभआव एसे कानेक्ट खालामदो। हाय हेल' माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामना गालांदो। लाइभआव आङो गोबाव साननि उनाव लाइभआव फैनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभखौ कानेक्ट खालामनो हागोन। हेल' लोगोफोर लाइभआव आं गोलाव खालामला दै लाइभखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नोसै सानबाय। बेबायदि कानेक्टबो गैयाना। थ' सम मोनोबा बेबायदिनो माब्लाबा फैलायगोन आरोना। हेल' लोगोफोर फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो। हाय हेल' लाइभआव दान्दिसे हेल' लाइभआव फैदो एसे लोगोफोर। गोबां दिननि उनाव दिनै लाइभआव खनसे फैदों आरोना। हाय हेल' लाइभ भिडिअ गोबाव दिननि उनाव दिनै खनसे फैबाय आङो। बिराद दिन जाबायमोन लाइभआव फैयैया। एसे कानेक्ट खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्ट थानाय आरो
गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना। हेलौ हाय हेलौ लाइभ भिडिअ गोबाव दिननि उनाव आं दिनै खनसे फैदों दे लाइभआव। हाय हेलौ लोगोफोर कानेक्ट खालामदो एसे लाइभआवहाय फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो। जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना। हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो एसे लाइभ हाय हेलौ लाइभआव फैदो एसे गोबाव दिननि उनाव दिनै फिन खेबसे फैनाय जाबाय लाइभआव। हाय हेलौ लाइभ भिडिअ लाइभ हाय हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे लाइभआव गोजांलायबाय दै नै थान्दा जाबोहांलायबाय बेलासि जानाय लोगो लोगो। लोगोफोर एसे लाइभआव फैदो हाय हेलौ गोबां दिननि उनाव दिनै खनसे आङो लाइभआव फैनाय जादों। हाय हेलौ लाइभ भिडिअ लाइभ लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो लाइभआव जायफोरा इन्टारेस्ट थानाय। हेलौ हाय हेलौ गोबां दिननि उनाव दिनै आङो लाइभआव फैदों खनसे गोसो गैयामोन थेवबो दसे सम आं लाइभआव फैबाय आरोना। हाय हेलौ माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेलौ जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामदो दसे लाइभआवहाय। हेलौ बारा गोलाव खालामा गोबां दिननि उनाव दिनै आङो लाइभआव खनसे फैनाय जाबाय। हाय हेलौ जायफ्रा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा ओंखारलाङोब्लानो जाबाय ओरैनो समय नस्थ' खालामनो नाङा। हाय हेलौ ओरैनो समय नस्थ' खालामनो नाङा कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर फिसाब्लाबो कमेन्ट्स होना गालांदो आरोना। हेलौ लाइभआव फैदो दान्दिसे लाइभआव थान्दा जाबोहांलायबाय नै मोनालायबाय आरोना गोजां बोथोरा। हाय हेलौ लोगोफोर लाइभआव दान्दिसे कानेक्ट खालामदो लाइभआव गोलाव खालामला 10 मिनिट जानोसै नै। हेलौ लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ लाइभआव दान्दिसे कानेक्ट खालामदो लाइभआवहाय जायफ्रा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरोना। सोरबाफोर नुसनदोंब्ला लाइभखौ एसे कानेक्ट खालामदो। हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स होनानै गालांदो फिसाब्लाबो। हाय हेलौ लाइभआव एसे कानेक्ट खालामदो लाइभआव बिराद दिननि उनाव दिनै खनसे लाइभआव फैदों आं। हेलौ लोगोफोर माबोरै दङ आसा खालामबाय बयबो मोजाङै दं जानांगौ। एसे लाइभआव दिनै फैदों बिराद दिननि उनाव। हाय हेलौ लोगोफोर फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरोना कमेन्ट्स होनानै गालांदो फिसाब्लाबो। हाय हेलौ कमेन्ट्स होनानै गालांदो लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला एसे कानेक्ट खालामदो आरोना।
जायफ्रा गोसो थानाय हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरोना। हेलौ लोगोफोर, लाइभआव दान्दिसे फैदों दिनै। लाइभ भिडिअ, लाइभ हाय हेलौ, कमेन्ट्स खालामनानै गालांदो फिसाब्लाबो। गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना। हाय हेलौ लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो सोरबाफोर नुसनदोंब्ला। हाय हेलौ, माबोरै दं लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। गोबां दिननि उनाव आङो दिनै लाइभआव फैनाय जाबाय। हेलौ, कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालामदो। आङो गोलाव मानि जाबाय दै, समाबो एसे बिराद टाइम जिरायबाय लाइभआवहाय। कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स। हेलौ लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो। हाय हेलौ, लाइभआव फैनाय जादों दिनैहाय। कमेन्ट्स। हाय हेलौ, एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो सोरबाफोर नुसनदोंब्ला। हाय हेलौ, कानेक्ट खालामदो एसे लाइभआवहाय। बारा गोबाव जिरायबाय थाला नामा लाइभखौ, बिदिब्ला बेसेखिनियावनो दोनथ'नोसै ना। कानेक्टबो गैया बेबायदि आरो जेबो कमेन्ट्सबो गैयाना। थ' 20 मिनिट्स जायोब्ला दोननोसै आरोना। 20 मिनिट्स। हाय लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन लाइभआव आरो मोजां मोनदोंब्ला एसे लाइक खालामनानै होयोब्लानो जाबाय आरोना। हेलौ लोगोफोर, लाइभआव आंना नेटनि बिराद प्रब्लेम जायो, थ' बिनि थाखायनो आङो लाइभआव फैनो हाया। भिडिअखौनो माने खुनुरुखुम टावार नागिरनानैसो आपल'ड होनांगौ जायो, ओरैबायदि समस्या आरोना। भिडिअखौनो माने आपल'ड खालामनो हाया, जिअ'नि टावार ओरैबायदि समस्या। आं लाइभआव फैनो नागिरोब्लाबो मालाबा माने सेस्था खालामबाबो हाया लाइभआव फैनो। थ' उफाय गैया, बिदिनो सलायगासिनो आरोना। टावार मोना, बिराद नागिरनांगौ जायो। हाय हेलौ, दिनै एसे मोजां थासाबदोंमोन नेटआ। कमेन्ट्स लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहर। हाय हेलौ, गोबां दिननि उनाव लाइभआव आङो दिनै फैबाय। एसे नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्ला मोजां नाङो आरोना। नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो। सोरबाफोर नुसनदोंब्ला अननानै रिप्लाइ खालामनो नाजागोन। थ' हायोब्ला गेजेर गेजेर बेबायदिनो लाइभ स्ट्रिम फैनो नाजागोन आरोना। थ' कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। सोरबाफोर नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनानै गालांदो आरो मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक मारिनानै होयोब्लानो जाबाय लोगोफोर। आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ, निस्सय ना। बरिया, गोजां बोथोर दा बर्थमान थान्दा ना। थ' लोगोफोर, लाइभआव एसे कानेक्ट खालामदो। जायफोरा इन्टारेस्ट थानाय कालेक्ट खालामनो हागोन लाइभआव कानेक्ट खालामब्लानो जाबाय। गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामनो नाङा। थ' समायखौ ओरैनो नस्थ' खालामनो नाङा आरोना। जायफ्रा इन्टारेस्ट थानाय खालामनो हागोन आरो इन्टारेस्ट गैयैफ्रा खालामाबाबो जागोन। थ' लोगोफोर, हाय हेलौ, कमेन्ट्स खालामनानै गालां, मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालां। हाय हेलौ लोगोफोर, 20 मिनिट्स थांनोसै। लाइभआवबो बिदि कानेक्ट गैया। आङो कानेक्ट गैयाब्लाबो बनथंग्रा बायदिनो जिरायबाय आरोना दसे। थ' हारसिंब्लाबो आङो सावरायबाय थाबाय आरो बिसिबां आरो सावरायबावनो ना। थ' बिदिनोसै, बर्थमान आंबो मोजाङैनो दंथ'यो। थ' बयबो मोजाङैनो दं जानांगौ।
सोरबाफोर नुसनदोंब्ला अननानै एसे कमेन्ट्सफोर होनानै गालांब्लानो जाबाय आरो ना थानाय लाइभआव फैनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाब्लाबो जागोन आरो ना हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे लाइभ भिडिअ दिनै आङो गोबां दिननि उनाव लाइभ स्ट्रिमाव फिन खेबसे फैफिननाय जालायबाय आरो ना थ' आङो लाइभआव बिदि फैबाय थानाय जाखाया एसे माने गेजेर गेजेर फैनो हायोब्ला मोजां आरो नाथाय बेबायदि लाइभआव फैनायानो जाया थ' लोगोफोर नेटनिबो एसे समस्या हाय हेलौ कमेन्ट्स खालामना गालांदो एसे सोरबाफोर नुसनदोंबा नोंथांमोना हाय हेलौ लाइभआव फैनाय जाबाय दिनै गोबां साननि उनावबाबो हेलौ लोगोफोर एसे लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो आरोना हेलौ लाइभआव एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर दान्दिसे सम आरोना नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोना एसे कानेक्ट खालामनो लांदो आरोना दसे समब्लाबो नुसनदोंब्ला भिडिअसफोरखौ एसे कमेन्ट्स होनानै गालांब्लानो जाबाय आरोना हाय हेलौ लोगोफोर लाइभआव एसे फैदो हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे लाइभआव लाइक शेयार कमेन्ट लाइक शेयार कमेन्ट लाइक शेयार कमेन्ट ना हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो दान्दिसे लाइभआव आजिखालि लाइभ भिडिअ कानेक्ट खालामा दै सम गैया निस्सय बयहाबो बेस्थ' सम गैया रावहाबो नैबे जुगावहाय बयबो बेस्थ' स' आर्निं खालामबाय थादो बयबो फेसबुकनिफ्राय लानानै ना गोबाङानो फेसबुकआव कन्टेन्ट क्रियेट खालामखायो नैबे जुगा बेनोसै थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स होनानै गालाङोब्लानो जाबाय आरो ना 20 मिनिट्स थांनोसै नै बयबो बेस्थ' निस्सय बयबो बेस्थ' जानांगौ हाय हेलौ लोगोफोर लाइभआव दान्दिसे फैदो लाइभआव एसे कानेक्ट खालामदो जायफोरा गोसो थानाय लाइभखौ कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरोना लाइभआव दान्दिसे फैदो हेलौ लोगोफोर लाइभ गोबां दिननि उनाव दिनै खनसे लाइभआव फैदों लोगोफोर हेलौ लाइभआव फैदो दान्दिसे सम आरोना हेलौ लोगोफोर लाइभआव कमेन्ट्स खालामदो एसे हेलौ फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरोना हाय हेलौ लोगोफोर लाइभ कमेन्ट्स हाय मानो कमेन्ट्स खालामासै नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो रा बबेनिफ्राय नुसनखो सोर नायसनखो ना हाय हेलौ लाइभआव फैदो लाइभ भिडिअ हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स add a new sticker try it live done live
हेलौ लोगोफोर लाइभआव हेलौ लाइभ भिडिअ लाइभ भिडिअ जायफोरा इन्टारेस्ट थानाय एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर हेलौ फैदो एसे लाइभआव फैदो कानेक्ट खालामदो एसे जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामदो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामनो नाङा आरोना समाय नस्थ' खालामनो नाङा ओरैनो हेलौ लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन लाइभ भिडिअ गोबां दिननि उनाव फैदों आं दिनैहाय गोबां दिन दिनै लाइभआव फिन खेबसे फैबाय हाय हेलौ कमेन्ट्स खालामनानै गालांदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला सोरबाफोर भिडिअखौ नुसनदोंब्ला मोनसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरोना आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामनाङा दै लाइभआवहाय समाय नस्थ' खालामनो नाङा आं दिनै गोबां दिननि उनाव लाइभआव खनसे फैफिननाय जाबाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेलौ सम मोनोब्ला लाइभआव फैनो सेस्था खालामगोन गेजेर गेजेर हाया नाथाय फैनो सानब्लाबो जाया हेलौ एसे कमेन्ट्स होलांदो हाय हेलौ एसे सम मोननायलाय लाइभ आरोना जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसोफ्रा खालामाबाबो जागोन आरोना हाय हेलौ लाइक शेयार कमेन्ट लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट लाइभआव दा लोगोफोर लाइभ आं जिरायनायावनो आधा घन्टा जानोसै नै लाइभ स्ट्रिम सलायनाया 26 मिनिट थांबाय आधा घन्टा जानोसैयानो आरोना हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो एसे हाय हेलौ लाइभ भिडिअ एसे कमेन्ट्स खालामहरदो रायजोफोर एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो आरोना सोरबाफोर नुसनदोंब्ला भिडिअखौहाय नोंथांमोना एसे कमेन्ट्स होनानै गालाङोब्ला मोजां जायो आरोना हेलौ लाइभआव फैदो एसे हाय हेलौ लाइभ भिडिअ हाय हेलौ सोरबाफोर नुसनदोंब्ला एसे लाइभआव फैदो लोगोफोर नोंथांमोना हेलौ लोगोफोर लाइभआव दान्दिसे लाइभआव कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स हाय हेलौ 30 मिनिट्स थांनोसै रायजोफोरनि आङो 30 मिनिट्स जिरायबाय बारा गोलाव खालामबाय थाला आरोना सम मोनोब्ला आङो बेबायदिनो गेजेर गेजेर लाइभआव फैनो नाजागोन हेलौ लोगोफोर लाइभआव एसे फैदो लाइभ भिडिअ सोर नुसनखो आरो भिडिअखौ नुसनदोंब्ला कमेन्ट्स होनानै ओंखारलां लोगोफोर कमेन्ट्सखौ लिरनो दाबाव आरोना कमेन्ट्स लिरनो दाबाव मोनसेबाबो फिसाबाबो कमेन्ट्स लिरनानै गालांथार आरोना लोगोफोर बिदिब्ला गोलाव खालामबाय थाला नामा
जिरायनायावनो बिराद गोबाव जिरायबाय आधा घन्टा मानियानो जाबाय आरोना थ' बारा गोलाव खालामला दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसो सानबाय आरो बेबायदि कानेक्टबो गैया कमेन्ट्सबो गैया ना थ' आं बेखायनो लाइभ भिडिअखौ दिनै आङो बेयावनो फोजोबथ'नो सानबाय आरोना नोंथांमोना कमेन्ट्स होनानै गालाङोब्लानो जाबाय थ' बयबो बेस्थ' जानांगौ निस्सय आंबो गोलाव खालामला हारसिं मोजां नाङा ना थ' हारसिं मोजां नाङा हेलौ लोगोफोर लाइभआव दान्दिसे फैदो हारसिं मोजां नाङा बन्थ मुरा बायदि जायो आरोना हारसिं जिरायनानै थाबाय थायोब्ला लाइभआव फैदो दान्दिसे आङो एसे दैखौनो लोंनानै लादिनि नामा दैबो माथो गांनाय मोनबाय आं एसे 30 मिनिट्स थांनोसै 30 मिनिट्स थांसै दै लोंनानै माबा गोजांनायसो मोनबाय आं गुसुनो लाइभआव फैदो एसे हेलौ लोगोफोर लाइभआव 30 मिनिट्स थांनोसै एसे कमेन्ट्स होनानै गालांदो एसे कमेन्ट्स जायफ्रा नुसनबाय एसे कमेन्ट्स होनानै गालांदो कमेन्ट्स होनानै नोंथांमोना ओंखारलांनो हागोन थ' बिदिब्ला दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय दे गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय